লৈ আহিছোঁ মাইনৰ ব্ৰহ্মৰ খবৰ হয় আজিৰ পৰা 8টা বছৰ পূৰ্বে এখন সাধাৰণ পাণ তামোলৰ দোকান দি পৰিয়াল পোহপাল দিছিল মাইনা ব্ৰহ্ম আৰু তেওঁৰ স্বামীয়ে 8 বছৰ পূৰ্বৰে পৰা মাইনা ব্ৰহ্মই টিৰ খেলৰ নামত আৰু কেৰাচিন তেল আৰু ডিজেল বিক্ৰীৰ নামত মানুহৰ পৰা ধন সংগ্ৰহ কৰি আহিছিল বা তেনেদৰেই তেওঁ পৰিয়াল পোহপাল দি আহিছিল কিন্তু কোনেও কল্পনা কৰিব পৰা নাছিল যে 8টা বছৰ পূৰ্বে এনেদৰে পাণ তামোলৰ দোকান দিয়া মাইনা ব্ৰহ্মই হঠাতে কোটিপতি হৈ যাব আৰু সেই কোটি টকালৈ তেওঁ বতাহৰ লগত মিলি যাব खुलुमबाय बयनिसिमबो गुड मर्निं टु अल वेलकाम बेक अगेन लोगोफोर फिन खेबसे आङो चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय गोदान मोनसे भिडिअ लानानै तो जायफोरा इन्टारेस्ट मोनो निश्चय नोंथांमोना भिडिअखौ नायलांनो हागोन आरो गोसो गैयैफ्रा नायाब्लाबो जागोन तो निश्चय नोंथांमोना क्लिप्सखौ नुनानै मिथिखाबाय भिडिअआ मानि सायावहाय जागोन तो बिदिब्ला जागायलांदिनि जोंनियावहाय गोबांफोरा बेबायदि खायफाया रागा जोंनोबो हागौ आरो खायफाया बेबायदि माने मोजां मोननोबो हागौ आरोना जायाफ्रा मानो बेबायदि भिडिअसफोर बानायबाय थादों बा मानो भिडिअ लाबोबाय थादों निश्चय जोंनियाव मिथिनो मोनखायो आवगोलनिफ्रायनो बेबायदि मोनसे परम्परा तो जोंनियावहाय बेबायदि मोनसे कालचारफोर दङ तो कालचारखौनो बुंनांसिगोन जोंनियाव मोनसे समावहाय धौ फैदोंमोन बेबायदि धौ जेरावनाखि माने खेतिनि तो मोनसे बागान बेबायदि बागान बानायनायनि मोनसे समावहाय जोंनियाव कम्पिटिशन फैदोंमोन बेबायदि कम्पिटिशनावहाय दिनै खायफाया साक्सेस जानो हादों आरो खायफाया साक्सेस जानो हायाखै दिनै मानो साक्सेस जानो हायाखै गुबुन सासेखौ नुनानै बेवहाय कपि खालामदों तो बिनि थाखायनो बियो साक्सेस जानो हायाखै नाथाय जाय प्रेक्टिकेलि बेवहाय बेबायदि मोजाङै नलेज लानानै खामानिखौ मावदों ना तो बागानखौ बानायदों बियो 100% बेवहाय बेबायदि साक्सेस जानायखौ जोङो नुनो मोनदों थिग बेबायदिनो आरोबाव जोंनियाव बेबायदिनो मोनसे धौफोर जोंनियाव आरो फैबावदोंमोन बेनो जाहैबाय बेबायदिनो गारिफोर बेबायदि बायनाय ना तो दामि दामि बेबायदि गारिफोर बायनाय बेबायदि मोनसे जोंनियावहाय धौफोर फैदोंमोन जेब्ला जोङो दिनै जास्ट माने एग्जाम्पल हिसाबै जोङो नायोब्ला तो दिनैहाय हमनानै ला सापज बेबायदिनो सासे मानसियाहाय ना तो दिनै मोजां मोनसे बेबायदि हार्डवेयर दखान होबाय तो बे हार्डवेयर दखानावहाय बेहा मोजां बेबायदिनो कास्टमार दङ आरो माल सेल खालामनानै बियो माने बेबायदि पात्ता मोना तो दिनैहाय बेबायदि मोजां सोलिबाय थानायखौ नुनानै गुबुन सासेयाबो बेखौ थाबैनो कपि खालामगोन तो जोंनियाव बेबायदिनो सोलिबोगासिनो दङ आरो बियो परम्परा दिनैनिल' नङा थिग बेबायदिनो सेम दिनैहाय नैबे समावहाय दिनै बेबायदिनो मोनसे धौ जोंनि गेजेरावहाय सोलिगासिनो दङ बे धौआ जाहैबाय टम टम बायनाय बा बेटारि रिक्साखौ दिनै बायनानै मानसिफोरा बेबायदि सलायगासिनो बा जोंनि गेजेराव बेबायदि मोनसे धौआ सोलिगासिनो दङ नंगौ निश्चय मानि थाखाय दिनै गोबांफोरा बेबायदि डिग्रिफोर खायफाफोरा लानानै दिनै बेबायदि मोनसे जब गैया तो बिनि थाखायनो दिनैहाय बेबायदि मोनसे बेटारि रिक्साफोरखौ बायनानैहाय सलायगासिनो तो बयबो सोलिनांगोन आरो बयहाबो बेबायदिनो न'खर फरियाल दङ ना तो बियो थांबाय निश्चय जोंनियावहाय बेबायदिनो दिनैहाय नैबे इउटिउबाव बा जोङो दिनै ससियेल मिडियायावहाय दिनै बेबायदि मोनसे ट्रेनावहाय भिडिअ जोङो खारबाय थानाय नुनो मोनदों बे भिडिअसआनो जाहैबाय जोंहा बेबायदिनो पुन्जि स्किमनिफ्राय लानानै बेबायदि स्केम माने फ्रड बेबायदि मोनसे जोंहा जिथुनाखि ट्रेडिं सोलिबाय थादोंमोन अबैध भाबै तो दिनै बिनि सायाव बेबायदि सर्साफोर जाबाय थानायखौ जोङो नुनो मोनदों आरो बे सर्सानि सायावनो जोङो दिनै गोबांथार भिडिअसफोर फैनायखौ नुनो मोनदों तो बेनि थाखायनो जोंबो दिनै बे सर्सा जाबाय थानाय कन्टेन्टखौनो लानानै दिनै बेबायदि भिडिअसफोरखौ लानानै फैनाय जादों तो निश्चय बेवहाय खायफाया गाज्रि मोननो हागौ बा सोरबाया मोजां मोननोबो हागौ तो बिदिब्ला दिनैनि मुल टपिकआव थांदिनि दिनैनि मुल टपिकआ जाहैबाय नोंथांमोना नैबे क्लिप्सआवहाय भिडिअस नुनो मोनखादों
तो जोंनि गेजेराव बेबायदि फेक बा स्केम बेबायदि ट्रेडिंखौ लानानै गोबां दिननिफ्राय बेबायदिनो माने सोलिबोबाय थादोंमोन आरो गोबांफोरा बेबायदिनो गिदिर गिदिर एमाउन्टफोर इनभेस्ट खालामबोनानै दिनै बेबायदि सोलिबोबाय थादोंमोन आरो बेवहाय दिनै थाबैनो बेबायदि स्केम बा बेन जानायखौ जोङो नुनो मोनदों। ट्रेडिंआवबो दिनैहाय जोङो गोबां बेबायदिनो एप्सफोर नुनो मोनदों फिसा फिसौनिफ्राय लानानैबो आरो बेबायदिनो जोङो पुन्जि स्किमनो बायदिसिना बेबायदि 1 लाख दोनोबा बेबायदिनो डाबल मोनगोन बेबायदि जोङो गोबांथार सोलिबोबाय थानायखौ नुनो मोनदों। नाथाय निस्सय नंगौ बाथ्राया बेसो जे जोङो जेब्लानाखि बिजनेसाहाय सोलिबाय थादोंमोन थ' बिजनेसा सोलिबाय थानाय समावहाय जेबो प्रब्लेम बेवहाय क्रिएट जायाखैमोन। थ' खायफाया बेबायदिनो दोनबाय आरो बेबायदिनो फैसाबो मोनबाय दिनै मोनबायानो थादोंमोन। नाथाय खालि जोङो मोननायखौल'सो नुनो मोनदोंमोन आरो बेवहाय जोङो माब्लाबाबो जोङो लस जानायखौ जोङो नुनो मोनाखैमोन। थ' दिनै फैयै फैयै बेबायदिनो लासै लासै फाइनालि बियो बेबायदि स्केम जाबाय मोनफा मोनफा बेबायदिनो बेन जालांजोब्बाय आरो लासैनो बिनि मास्टार माइन्डफ्राबो खायफाया दिनै बेबायदिनो दोरोदबाय आरो दिनै बेबायदिनो गायब जानानैहाय दङ आरोना। नाथाय बै बिजनेसा सोलिबाय थानाय समावहाय दिनै बेबायदि प्रखाखन बा दिनै पुलिस बिफाननिफ्राय लानानै बेबायदिनो जेबो बेवहाय सरकारनिफ्राय जेबो माने इंगितफोर जेबो मोनाखैमोन नामा? थ' जोंनियाव बेसो एसे माने सोंलु जानानै दङ आरोना। आरो बेबायदि माबोरै लं टार्मस दिनै बेबायदि बोरै सोलिबोनो मोनदों? थ' निस्सय जोङो बिनिफ्राय जोङो दिनै मिथिनो मोनदों आरो जोङो दिनै बेबायदिनो भिडिअसफोर आरो नुनो मोनबावदों। थ' बेबायदिनो ट्रेडिंखौहाय लानानै दिनै पलिटिक्ससिम दिनै बेबायदि सौहैबाय नामा? थ' जोङो बेवहाय बेबायदिनो बाथ्राफोर जोङो दान्थे आरो बिदान्थे जोङो जाबाय थानायफोरखौहाय जोङो नुनो मोनदों। যেতিয়া অসম আৰক্ষী ব্যৰ্থ, অসম চৰকাৰ যেতিয়া ব্যৰ্থ, তাৰপিছত এইটো CBIক দিবই লাগিব। তেওঁলোকেতো আজিকালি বিজেপি চৰকাৰৰ মুখতো ED CBI এইবিলাকে থাকে, ইমান দিন হৈ গ'ল দিবই লাগিছিল। আৰু মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই কৈছে প্ৰয়োজনত ED ইনকাম টেক্স বা CBIকো দিয়া হ'ব আৰু কোনো পক্ষে ট্ৰেডিঙৰ লগত জড়িত জঘন্য ব্যক্তিসকলক খাৰি যাবলৈকে দিয়া নহ'ব। যোন জড়িত হৈ আছে সকলোৰে পালি পোখা উভালি সকলোকে আইনৰ মজিয়ালৈকে অনা হ'ব আৰু আইনে নিশ্চয়কৈ ডেফিনেটলি শাস্তি দিব। কিন্তু অসমত মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই ইতিমধ্যে কৈছে এনেকৈ ট্ৰেডিঙৰ নামত আৰু আমাৰ সাধাৰণ মানুহক কাকোৱে প্ৰবঞ্চিত হ'বলৈকে দিয়া নহ'ব। आरोबाव बेबायदिनो जोङो दिनैहाय जोंनि नैबे बिटिआर हालामावहायथ' जोङो बेबायदि गोबांथार ट्रेन्ड जाबाय थानायखौ जोङो नुनो मोनदों आरो बेबायदिनो नामफोराबो जोङो बेवहाय ओंखारखानायखौ जोङो नुनो मोनदों। बेबायदिनो जोंहा नैबे जि माने माइनाव ब्रह्म थ' बिनि सायावहाय गोबांथार बेबायदि भिडिअसफोर जोङो फैनायखौ जोङो नुनो मोनगासिनो मिडियायावहाय दिनै पान दखाननिफ्राय लानानै बा गय दखाननिफ्राय लानानै ना थ' बेबायदिनो गोबांथार माने आर्निं खालामलांनायाथ' माने एथबां इजि नङा ना थ' बेबायदिनो आरो जोङो बिनि गेजेरावहाय जोङो मिथिनो मोनबावदों बेबायदिनो जोङो टिर ना बे टिरनि टिकेटबो बेबायदि माने गेम्बलिंफोराबो बेबायदि सोलिगासिनो दंमोन टिरनि बिजनेसाबो ना थ' जोङो बेनिफ्राय जोङो मिथिनो मोनदों जे जोंनियावहाय जोङो गोबां दिन सिगांनिफ्रायनो जोङो खोनानो मोनबोबाय थादोंमोन बेबायदिनो मबाइले जोङो नुनो मोनदों जौ जुवा टिरखौ बेन खालामनांगौ होननानै जोङो गोबां दिन सिगांनिफ्रायनो जोङो खोनानो मोनबोबाय थायोमोन नाथाय दिनै जोंनि गेजेरावहाय बेबायदि अबैध भाबै माखासे गेम्बलिंसफोरा जोंनि गेजेराव सोलिबाय थादों थ' बेखौ दिनै मिथिसेयावबो दिनैसिम दासिमबो बेबायदि बेन खालामनो हायाखै बिनि कारना मा जोङो खालि खोनानोल'सो मोनो बेन खालामनांगौ होननानै नाथाय जोङो बेन जानायखौ थारैनो जोङो नुनो मोनाखै दिनै खायफाया गोबाङा दिनै बेबायदि टपिक्सफोरखौ लाबोनायावहाय गाज्रि मोननो हागौ निस्सय बाथ्राजों दिनैहाय बेबायदि ओंखारलांनो गोनां जायो जोङो बेवहाय बेबायदि जोङो खोनानो मोनदों बा जोङो निउसफोरनिफ्राय जोङो दिनै मिथिनो मोनदों थ' बेनि थाखायनो जोंबो दिनैहाय बेबायदि टपिक्सफोरखौहाय लाबोनो गोनां जादों नाथाय जोङो दिनै जेब्लानाखि बेबायदि भिडिअसफोरा बांद्राय गोसारगोन दिनै हुलुस्थुर जागोन मोनसे
गाज्रि मोनसे थासारि सफैगोन गाज्रि मोनसे थासारि सफैनायनि उनावसो जोङो दिनैहाय बेबायदिना ग्रेप्टारफोर जोङो खालामनायखौ जोङो नुनो मोनो खिन्थु जोङो बिनि सिगां जुदि होबथानायफोरखौ जोङो जुदि सिगांनिफ्रायनो जुदि बेबायदि होबथानाय खामानिफोरखौ जुदि मावबोयोमोनब्ला निस्सय बेबायदि मोनसे सिटुएसन बा मोनसे पर्यायसिम जोङो बेबायदि सौहैनायखौ जोङो नुनो मोननाय नङामोन ना थ' दिनै बेबायदिनो फेक बिजनेसफोरनि गेजेरजोंहाय दिनै गोबां बेबायदि रांफोर बुथुमदों आरो जोङो मिथिनो मोनगोन निस्सय समजों लोगोसे दिनै साबैसे बेबायदि मास्टार माइन्डफोरा दिनै ग्रेप्टार जागोन आरो बेजों लोगोसे बेनि सिङाव थानाय माखासेफोराहाय दिनै माबे समाव बेबायदि ग्रेप्टार जागोन जों समजों लोगोसे जोङो दिनैहाय नुनो मोनगोन आरो जोङो बेबायदि भिडिअसफोर बा आपडेट्सफोर जोङो दिनैहाय फैबाय थानायफोरखौ जोङो नुनो मोनदों नाथाय जोङो दिनै अखा हानायनि उनावहाय खफ्रि हमोब्ला बेयो एथबां माने 100%सिम साक्सेसफुल जाहैजोबाबो जानो हागौ खिन्थु बिनि सिगांनो जोङो जुदि होबथानो हायोब्ला बेवहाय माने साबसिन जायो आरोना थ' दिनै माबोरै बेबायदि जिथुनाखि फेक बिजनेसफोराहाय बेबायदि गोसारनो बांद्राय बेबायदि चान्स मोनो दिनै बियो जों बुंनायल' बाथ्रा नङा जोङो इउटिउब बेबायदिनो फेसबुक बायदिसिनाफोरावहाय जोङो दिनै बेबायदि सार्च खालामोब्लानो जोङो दिनै फेसबुकफोरावनो बेबायदि थिर लटारि बायदिसिना माबा लटारि जोङो मेल्ला बेबायदि जोङो दिनैहाय नुनो मोनो थ' निस्सय आङो बिनि सायाव बांद्राय बुंनो सानाखै आरो बांद्राय बुंबा बेबायदिनो गोलाव जालांबाय थायो आरो गोबांफोरा बिनि सायावहाय बेबायदि गाज्रिफोर मोननो हागौ आरो बिनि थाखायनो आङो बारा बुंनो सानाखै थ' बिदिब्ला जोङो समजों बोथोरजों लोगोसे जोङो मिथिनो मोनसिगोन आरो जोंनो बेखौहाय टाइमा बेबायदि खिन्थानानै होसिगोन थ' बिदिब्ला आङो दिनैनि भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामनो सानाखै नेक्स्ट भिडिअ लोगो हमनो सेस्था खालामगोन थाबैनो थ' गोजोन्थों बाय